बे समाव दंफैयो आं दा नै हरिनागुरिनि बिटिसि सेक्रेटारियेट नै इएम क्वार्टार अपेनिं खालामनो नागिरनाय जायगायाव दंफैयो आं लोगोफोर नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन आं जायगाया माबायदि नोंथांमोन नायलांबाय थाबानो भिडिअखौ आरो लोगोसे नायलांबाय जों लाइक सारखौ साबस्क्राइब खालामनांगोन जोबोद ना लोगोफोर जों नायलांबाय थादों नामा आं लोगोफोर बे जायगाया जाहैबाय माने मेन गेट दरखं सेराव आरोना बिल्डिंआ नैबेनो 5 ताला खालामदों बिल्डिंखौ अपेनिं जाथ'वाखै आरोना दाबो खाबाय दा माबायदि साजायदों आंनि बेक साइडआव सेर सेरावबो बिराद मोजां फुल साजायदों प्लास्टिक आगर तले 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 बाला पाथर थागिलो नों माबाखा बावसि क्लासिक जाखादों इलेक्सन फैबा